आंनि मुङा निहारिका बसुमतारी एन्ड आङो बाक्सा बरबरिनि आङो थांनाय 29 मे 2023 आवहाय गुवाहाटी रुक्मिणी नोगोराव जानानै थांनाय लुइड फेशन स्टुडिअ'निफ्राय खुंजानाय मिस डिवाइन इन्डिया फेशन श'आवहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों बेखिनियानो बेयावहाय 100+ कन्टेस्टेन्ट दंमोन बिसोरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंमोन आसामनिनो उदालगुरि क'क्राझार चिरां बेफोरबायदि जायगानिफ्राय फैदों आरो बे बादायलायनाया बुंनो थाङोब्ला मिस कन्टेस्टनि थाखाय बहुत टाफ जानानै फैयो आरोना जोङो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गासैबो खामानियानो खस्थ' मावनानैसो जाफुंसार जानो हाखायो आरो बेबायदि आं बादायलायदोंमोन बेयावहाय फार्स्टआव आङो मडेल अफ द इयारावहाय रानार्स आप मोनदोंमोन बेनि उनावहाय आङो ग्रेन्ड मिस बाक्सायावहाय रानार्स आपमोन एबार मिस डिवाइन इन्डियायावहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों नोंनि जिउनि थांखिया मा आं सासे प्रफेसार जानो लुगैयो एज वेल एज ए मडेल फैबाय थानाय समाव मडेलिंखौ माबायदि लांनो सानदों मडेलिंआ आंनि मोनसे पेशन एन्ड प्रफेसारा आंनि एम बहुत गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोङो ओरैबायदि खस्थ' मावदोंमोन आरोना ग्रुमिंआवहाय सानसे ओंखामबो जानो टाइम मोना बेफोरबायदि आरो हरावबो जोबोद हर जालाङो बेखिनियानो मोनदों आरो बेफोरबायदि बाहागोखौ आं मालाबाबो नुफेरबायाखैमोन फिसाजोजों लोगोसे थांफा आं बे बाहागोखौ लाफानानै बिराद खुसि मोन्दों आरो नोंनि जि फिसाजोआ बेबायदि गेलेनायाव नों माबायदि थुलुंगा बा बेखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन एसे फोरमायगोन नामा आं बेखौ होनो खेलाया देरहानाय जेननाय थाखायो इयाव जे बे खेलायाव जों देरहानांगोन देरहागोन बिदिखौ साननाङा आरो देरहाबाथ' देरहाबानो देरहायाबो नों एख' दुखु मोननाङा देरहानाय जेननाय बेनो जाबाय खेलाया होननानै बिदि बुजायो आरो मिया बिराद बिदि दुखु जादोंमोन आं देरहानाय नङा बिराद मानसि दं होननानै खिन्थु आं देरहायाबाबो नों एख' दुखु मोननाङा बाहागोथ' लानो मोन्दों ना बिदिनो आं बुजायदोंमोन फिसाजोखौ खिन्थु लास्ट पर्यायाव देरहानो बिराद खुसि मोन्दों आरो आङो सोरनिबाफ्राय लाथ'नाबो होयो बा न'निफ्रायबो दाउ अमा फाननानैबो होयो बेनिखायनो बेबायदिनो गथ'खौ बाहागो लानो होयो आरो बाहेरफोराव गथ'खौ लिंहरो होमबाबो थाखा फैसानि गेजेराव जोंनि गथ'खौ हगार हरनो हाया आङो नोंसा न'खराव माबायदि सोलियो जोंनि न'खराव सोलियो जे आंबो दाउ अमा लायो ओमफ्राय बिफायाबो गारि सालायो बेनो आरो जोंहा बाहेरा इनकाम एख' गैया